हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय BA पास आरो MA पास जानाय साफ्रोम सुबुं बिथांमोननो सरकारा होदों जोबोरै मोजां खौरां। सरकारनि फोरमायनाय बायदिब्ला जायफोर सुबुङा BA एबा MA डिग्री कमप्लिट जानानै दङ बिदिब्ला बिथांमोन साफ्रोमनोबो सरकारा होगोन 5,000निफ्राय 7,500 रां आरो बेनि थाखाय अनलाइन आर'जलाइ गथायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेवहाय नोंथांमोना आर'जलाइ गथायनानै लानो हागोन। सरकारनि फोरमायनाय बायदिब्ला जायफोर सुबुङा BA एबा MA पास जानानै जुदि न'आव ओरैनो जिरायनानै दङब्ला थामहिनबा फिसा बिला जेबो खामानि गैयाजासे डिग्री लानानै न'आवनो जिरायनानै दङब्ला बैसोर बायदि सेंग्रा एबा सिख्ला बिथांमोननो बे रांखौ होनो थाखाय थि खालामनाय जादों। BA पास जानाय साफ्रोमनोबो दानफायाव 5,000 रां आरो MA डिग्री पास जानाय बिथांमोननो 7,500 रां दानफायाव होनाय जागोन होननानै फोरमायदों। दानफ्रोमबो खामानि गैयै लाइमोन सेंग्रा एबा सिख्ला बिथांमोननो बे रांखौ होनाय जागोन होननानै फोरमायदों। नाथाय गुबै खोथाया जाहैबाय बैफोर रांखौ मोननो थाखाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिडेन्ट थानाया गोनांथार जागोन होननानै बुंदों। जेब्लासिम बिथाङा जेबो खामानि मोननो हाया अब्लासिम बे रांखौ मोनबाय थागोन होननानै फोरमायदों। दासान्दि दिल्ली सरकार बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिखौ जागायनानै होबाय। जुदि नोंथाङा दिल्लीनि थागिबिब्ला jobs.delhi.gov.in आव थांनानै बेनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन। सरकारा मोनथिनो होनाय बादिब्ला खालि दिल्लीयावल' नङा, हादोरनि माखासे रायजोफ्राव बेनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ होननानै सरकारथिंजायनिफ्राय मोनथिनो होदों। नाथाय आसामाव बेनि एप्लाइआ जागोन ना जाया एबा माब्लानिफ्राय जागोन बेनि जेबो खौरां दासिम मोननाय जाथ'वाखै। जेब्ला सरकारा आपडेट होयो अब्ला नोंथांमोना थारैनो उननि भिडिअफ्राव बेनि खौरांखौ मोननो हागोन।